Rumi ini kan? Rumi? Nah. Halo, Rumi. Mari ke nasi tangke. Orsay ini pura lahar par kalam kabai ini. Orsay ini pura lahar par kalam kabai. Angni YouTube channel awno nोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आं दिनैहाय क्रिसमासनि सासे लोगोनाव पार्टि जानो फैदों इनभाइट दङ नालाय दा नोंथांमोनजों शेयार खालामलांसै नोंथांमोना नायलांदो नै गथ'फोरबो दं नै बिसोरखौ लानानै फैदों नै ओइ मालिकआ बेनो नैबेलाय बेनावनो फैदों क्रिसमासनि इनभाइट खालामदों नालाय बिदिबा नायलांदो लोगोफोर आंनि नैबे ससे माइदि गोनां भिडिअखौ नैलाय अरनि बिगुमाया नैलाय सोर सानैयानो दे नै जानायाबो रेडि जाबाय बर'दिननि अमा लारु थाव मुरि दंबावो फैगासिनो दंबावो आरोबाव लाल साहाबो दंबावो मोनब्रा नै मामियाबो दं मामि नै आयंआ नै आयंआ हाइन दे आयं दे आयं दे हाइन द' नायलांबाय थादो होनलायबावो ओरै बिदि फुजियाबो जानोसै हास्थाय होख्लायदो आंबो जानोसै नायलांदो लोगोफोर होनबा बे गादुदला ओरै फैदो गादुदला बर'दिननि नैबे मोजां नायहोदोब्रा नुबाय बेलाय एक्ट्रेसफोरखौ नुलायखायो माथो एक्ट्रेसखा दाबो एक्ट्रेसखा आङो ना बेखौबो गोगोम नुखायो दाबो नैथ' बाब हिर'खा बियो फुरा सिनेमायाव लिंहरबा लाजायो खाथ्रा जराखा मोसानो नांगौबा लिंहरबानो जाबाय माधुरि दिक्षित खामानि माधुरि दिक्षितखौ आंना हिनजाव खावनायावसो हिनजाव खावनायाव मोनबानो जायो गुन्दायाव सोरबाफोर सिनेमा खालामबा बे सानैखौ लांफैनो हागोन एक्टर एक्ट्रेस नै मोसानायाव डेन्जारखा मोसानायाव डेन्जार नै आं लांफैया बै जाबाय मामि नै आं लांफैया रावबो बेखौबो एक्ट्रेसआव दोननांसिगोन दोननांसिगोन नोंखौ सर्ट फिल्माव लांफैया आंखौ सर्ट फिल्माव नै हास्थाय नैबे आयं बै फजि जादो बोराय औ जानोसै इउटुबार मानसि जानोसै नै आंना भागा जादो दे दे बेखौ जाग्रोदो बिनि उनाव मोननै आइटेम दंबावोसो दे नै अमा गोरान लारु बान्दारु लारु क्रिसमास ना बेनो जोंना लाल साहा लोङो ना गाइखेर साहा लोङो खालि बेदरजों लारुजोंल' बानायनाय जाबाय बेनो मेरला मोननैल' बेखौनो जाख'नो हालासो नै आयं साम' नांगौ नोंनो नानि सामस नायनानै लोगोफोर दे जों जानाय लोंनायखौ शेयार खालामनोसै दसे मानसियाबो गोखो दानोलाय बिमाया बे मामानि गिलास लाबो मोनसे नानि दै लोंनो मुरिजों बेदरजों लगायबाय साहा फैगासिनो दं लाल साहा गाइखेरबो लालबो जासिगोन दिनै उबदो आयं नै बिदियाव बे गिलासखौ लाबोलाय बिमा आयंनो नै दै लोंनोनो आयंआ थाखुमालायदोंसो जोंनि आयं जेलखौ नाय बेयाव लोङानो मालिकआबो जादो एसे जों जाफादो जाबाय नै औ बेदर आमफुला गोथावालाय गोथावमोन एसे गोथाव जादों आंबो गोथाव मोनदों आमफुलाखौ जानो हायो आङो बिरादनो आगोलनिखौ जाजोबनानै लाबावबायसो आं खनसे नै
गोथांखौहायसो आंगायो नों बेसे जादोब्रा बेदर दैया बोरैबाथारलै एखे दैया गोफाथार जौ बायदि मोखां माबा जालाय बाब जौ गोरान आरो रोदा रोदा खारजोब्बाय नामा दैया दुंद्रायो रोदा रोदा खारनाय बायदि जाबाय औ दैयानो दुंद्रायो दे जादो बोराय औ जानोसै बोरायनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब ना औ शेयार साबस्क्राइब कमेन्ट मारै होनो आयं नोङो दे बुंहरदो दे बुंलाय दे आं जायो दे बुंदो लोखि दे होनद' मारै जायोमोनलाय दे नोंसिना मबाइला मुरि दे सना बुंदो लोखि बुरबुर जायो होनद' आयं दे बुरबुर जायो मा दे सना नै मबाइलाव बुंनांगौ ना दे जायो ना फैगारासैबो बुरियानो फैगासै दा बुरिनो हरफागारदो सोलाबलेनो खावसेमान एरलाबनानै सोलेबले होननायरा बुरियानो बुरिखौ नुब्लालाय मोजां मोनखागौ जोङो मैया हायो दा सावथालि दल दामा होबायना सावथालि होबाय मोसानाया जा मिनिबाय मोसाखादों आरो मैया नोंबो होख्लायथारदों नामा होख्लायदोंल'लै बियो गाद्लिननानै आरो गोग्लैबावोब्रा गोग्लैखानाय नङा रा औ दे हामबायसै होनबा लोगोफ्रा फैथ'लाबा जाबाय औ मोजां जाबाय खिन्थु आङो निउ इयाराव आंखौ लिंहरदों आं थांनांगोन अ अब्ला जागोन दे दा खालामनाङा दे आयौ लासिंसिं जाखांबाय नै लोगोनाव एखेबारे उदै मोजां जाबाय अमा गोरान जाबाय ओमफ्राय मुरि लारु गाइखेरफ्रा दा गय गोरलै जानोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै बर'दिनखौ बैयाव जानानै फैखांबाय दा नै मोनसे न'खराव हाबबावनोसैलाय बाव जानानै आरो मोनसे प्रग्राम दंबावो ओमफ्राय बाव थांसै बर'दिन जाग्राफ्रा आयौ नै बैखौ खेबदोब्रा हनै बैखौ औ मा खालामखो बेफ्रालाय बेदर लाल साहा गैया दङ नै बानायगासिनो दे सफैबाय नै बर'दिननि जानाया दिनै गुबुन न'खराव फैलायबाय सोरबो जाबाय नै साब्रै दं जों जानो नामा क्रिसमासनि औ बेवाइफ्रा होफैबाय जोंनो जाग्राखौ दे जानोसै लारुबो फैबाय नै जादो माजि दहायाबो जाथ'ला जाबाय फुंनिफ्रायनो नांथ'ला दे दा जादो नों होनबा दा जानोसै दे नै बेदरा जेबो जाया लारु मुरिजों गोथाव जानोसै जादो लाल साहाबो फैबाय नै दा लाजिब्रा ला जा लाजियालै बाबुलाय लाजिगोन नामा लाजिगोन नामा नों लाजिया दे जाना हो आरो बेखौ जाखांनानै दस्रायाव इनभाइट दंबावो थांनांगौ ज' थांसै औ माबा माने समखौ थिग जाहैखासिगोन आं एकथा ओंखारदों नालाय औ ग्रोब जाहैसिगोन दे गोजोननाय थाबाय बेफोर जाहोनायनि थाखाय फैनायनि थाखायबो हामबायसै दे
जाखांबाय जों बाव जाखांजोब्बाय दा बिनिफ्राय थांनानै गुबुनाव एसे दसे जाहैबावनोसैलाय नायलांदो बिदिबा भिडिअखौ आं खारफिनसै दा आरोबाव बैयाव जाखांनानै नैबे मोनसे गुबुन न'खराव फैफिनलायबाय जोङो बैलाय बिसोरनो फैद' नैबेजों थांसै जानाया जोङो न'खर मोनथाम जाबाय नैबेजों नै बेफोरनो गासिबो बेदर गोरान मुरि लारु जानांसिगोन दा बियो पार्टि एबार जोंनि न'खौ नुजोब्बायना जोंनि न'खरजोंसो फैसा मोनसै लारु दहायनो ग्रुपआनो दंजोबो नै आंनि साबसक्राइबार बियो बर'दिन जानो इनभाइट खालामदों बेनो लास्ट बिनिफ्राय रावनावबो जाला जानायाव गोगोमखा नामा दा लास्टआवहाय न' बिगोमाखौ देखायनोसै इनभाइट खालामग्राखौ जों नैबे मेडामनावनो नै बर'दिन जाफैदों ओमफ्राय इनभाइट खालामनो थाखाय जाहोनायनि थाखाय मेडामनिसिम गोजोननाय थाबाय बे मेडामनाव फैदों जोङो ओमफ्राय जाखांबाय जोङो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो दिनैनि भिडिअआ एसेबां जोब्बाय गोजोन्थों